बावखुंग्रि हाजो गाखोजेनबाय। फार्स्ट मन्दिर बियो। बावखुंग्रिनि फार्स्ट मन्दिर मोनजेननाय बेनि फुजा होनाय। हाजार हाजार मानसि नुदों। Khát vui đi. Cả cái gì nào ra mình quay xem thôi. Hop, lại đi. Lại đi. 그렇지 않나 비즈니사 하주야. 아? 지야. 아자 프로치야. 각. Ini no. Bakhungria bikhar he. Bakhungria. Minggu ini mah? Hah? Aku umta sih kakak yang udah itu. First time haji kakak naik leh. माबायदि मोनखो बिसोरो गाखोनानै? स्टेप बाय स्टेप फट' लालांगासिनो दङ। सासे मिनिहरबाय। फुरा स्टेप बाय स्टेप गाखोगासिनो, फुरा गोलोमबाय मानसिफ्रा खिन्थु बावखुंग्रिया बेसो आरोखि ना, दिनैसो फैजेनदोंलै सिगां। माबोरै मोनखो? मेङाखै? मेङाखै? मेंगाबाय? आरो बेसे गोजौ दंबावो? नैबे सेकेन्ड स्टेप गाखोनाय एबार। Pak, sang mana? Mana salah? Nebe second. Hai. Sering bahasa ni. Ini kartu terbesar. Ini, nama siapa tu ada bayi ni? Yang gitu tu tahu tu kan. Bergakung. Kiri, kona tu. Lagi tu. 오늘 지금 자샤 시달라. 지금 이거 탑타자고 있어. 르가네. Baik bentuk. Ingin berani. Ingin baik. Aja. Berapa kasih aja na?
हाथारला नामा हा फोटो सेकेन्ड सिटआ जा खस्थ' गाखोनो नैबे सेकेन्ड स्टेप मेंबाय खय मिनिट लागोन थांब्ला बा माबायदि मोनखो एबार जौसिनाव थाफैनाय बायदि मोनबाय नै बिराद गोजौ जाबायथ' बिराद 10 मिनिटसो लाबाय जादों गाखोनाया मेंनायजों दासिम मोना जोङो जा गोबाव जाबाय पुरा मेंखाबायनो पुरा ज' ज'खा जेरै मेगनाव थाङो बिथिंनो मानसि हाजार हाजार पुरा गाखोबाय बेहा गाखोनो एसे साबसिन जायगाया ना बांद्राय थिया नङा बारा थिया गैखालाना ओंखारख्लायबाय ओंखारख्लायनायाव हनै डिसप्ले नांगौ जादों ओंखारख्लायनाया नङाबा सौदावगोनबो नायदो आखाइजों आखाइ हमलायनानै ओंखारलायगासिनो दङ जोंबोथ' दाबो जोबाखै गाखोगासिनोसो दङ बावखुंग्रि हाजो गाखोनायाव मोसानाय दल लानानै ममबाथि लानानै मोसानाय गाखोखांबाय थांसै दे जोंनि दतमानिसोबाव hả sao đi nhà आजना दिबि बियो हाब दासो गेजेर नांदोंबा जागौमोन आरो नैबे फाख्रि बिफां मोनबासो गेजेर नांगौ जाहैबाय गाहायनिफ्राय दासो गेजेर नांदों नायदो नैबे फाख्रि बिफां गाहायनिफ्राय गोजौसिमाव फाख्रि बिफां मोनबासो गेजेर नाङो आरो दंबावो जाहैदों गेजेर गोजा हाजो थिखिनियाव शिब मन्दिर दङ बेयो दासो गेजेर नांदों जोङो बाबा भोलेनाथखौ बेहाय फुजिनाय जादों आरोखि नैबे जोंनि शिब
ब्रिज दालां बियो मोनसे हाजोआवबो दालां दङ एक्सट्रा खालामबाबो जायोमोन हायो लोगोफोर बेसेबांबा गोजौ गाखोबाय जोङो दा दंबावो अरदेगानो दंबावो ओंखारग्राफ्रा ओंखारगासिनो दं गाखोग्राफ्रा गाखोगासिनो दङ जरा जरा आखाइ हमलायनानै आखाइ आथिं साबाय नालाय उफाय गैया हमनानै फैयाबानो सेंग्रा सेंग्राजों सिख्ला सिख्लाजों लोगो जालायनानै आखाइ हमलायनानै फैनांबाय बे एसे प्लेन जाबायमोनलै गोजौआवनो गाखोखांनानै फैबावबाय दहायनिया ini moखांलै बे 비스트 그자는 뭐라? 하? 100mल'सो? खालि गाखोनाय खालि गाखोनाय मोनसे दंथारबावो मोननैनो हाय हनै जोबथारनोसै मानसिफ्रा बेंनानै जिरायबाय खेराइ फोरबोनि बाथौ बे द' बिफां ना नैबे द' बिफां जोमसै ससेल'सो थाबायनानै मोननो नागिरबाय जोबथा गाखोगासिनो दं मानसिफ्रा फुरा
स्लबथार नालाय ओंखायनो ओरै दुरुं होना होबाय दा जेबो गाखोनायसै माबायदि जोबथा मन्दिर बावखुंग्रिनि हेला उन्दै उन्दैजों हालायबावा बियो माथो उन्दैफोरजों हाया नोंलाय माथो उन्दैफोरजोंसो हाया हा नै जोबथारनोसै बावखुंग्रिनि जोबथा हाजो थिखिनि मन्दिर एसे दंबावो गाखोनो बाखिया जोबथा हाजो बै नुनानैनो बावखुंग्रिनि जोबथा हाजो थिखिनिया जोबथारनोसै ससेल'सै बे हाजोआवथ' गाखोनोसै गिदिंबाय जोङो Rồi, ơi. Chết rồi. Ơi, đúng không Mila? Thế đây. Thấy đâu đủ gì à, ramai sana. Bapak udah nyampe aja sini.